दिनै 2026 मायथाइनि 3 जुन दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों भारतआ थांनाय समाव साइन खालामनाय फ्री ट्रेड एग्रीमेन्ट FTA फोरा उद्यगगिरिफोरनि थाखाय गोदान खाबु सोमजिहोगोन होननानै जर'खायै आसामनि उन्दै फालांगिरि आरो आबादारिफोरा मुलाम्फा मोनगोन। हादोरनि राजथावनियाव मिरुआरि फालांगि आरो उद्योग मन्थ्रि पियुष गयलजों बिथाङा बे बाथ्राखौ सावरायदों। मख'नो गोनांदि समबारखालि आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिरुआरि पेट्रलियाम आरो नाथुरेल गेस मन्थ्रि हरदीप सिंह पुरी बिथांजों लोगो हमनानै रायजोनि हाइड्र'कार्बन खोन्दोखौ गोख्रों खालामनाय आरो भारतनि एनार्जि जौगाथायाव बेनि बिफावखौ फुवार खालामनायनि राहा लानायनि सायाव सावरायदों। काजिरङा नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भआ एमाजन आरो सोरखारि ई-मार्केटप्लेस गावनि इक'-शपखौ जागायनानै संरैखाथिजों जिउखुंथायखौ सरजाबनायाव मोनसे गोनां थांखि लादों। बे हाबाफारिया सिमना ओनसोलनि रायजो-राजाफोरा बानायनाय जिबौ बिदाबजों लोब्बा थानाय जायगानि दिहुनथायफोरखौ हादोरनाङै आरो गुबुन हादोरनि बायग्राफोरनिसिम सौहैनो गोदान लामा होदों। फैगौ 5 जुन बुहुमनां आबहावा सानखौ फालिनो थाखाय आसाम सोरखारा मोनसे गिदिर थांखि फोसावदों, जेराव रायजोनाङै 1 कौटि बिफां फुलि गायनो थांखि लादों। बे हाबाफारिया 35 लाखनिख्रुइबो बांसिन आइजो सेल्फ हेल्प ग्रुप CHGनि सोद्रोमाफोरा बाहागो लागोन, जाय बुहुम आबहावा सानखौ लोब्बा लाखिनानै आरो रायजो-राजानि दैदेननायाव संरैखाथिनि सायाव सोरखारनि थि नाजानायखौ दिन्थिगोन। आसामनि नभियाननि हानबराया जारकातायाव खुंनाय इन्टारनेशनेल स्पीड स्केटिं चेम्पियनशिप थांनाय मे दाननि 29 अक्ट'निफ्राय 31 अक्ट'आव जानाय 400 मिटार बेसिक इनलाइन स्केटिं हौवा केटेगरि सीआव सिलभारनि मेडेल देरहानो हादों। भारतखौ मुं खालामनानै बिथाङा 500 मिटारनि सेमिफाइनालावबो सौहैदों। बे बोसोरनि जागायजेननायाव बिथाङा चेन्नाईआव खुंनाय 25थि नेशनेल स्पीड स्केटिं चेम्पियनशिपआव देरहादोंमोन। 45 नं भेरगाव बियाबनि MLA महेश्वर बर' बिथाङा गामि गामि सुलाद लादों। आसाम आयेन आफादाव गोदानै रां बावजा जुथुम जानायनि सिगां बियाबनि सिङाव थानाय गामि गामि दावबायना जेंनानि सायाव बुजिनो आरो सुफुंनो थाखाय राहा लानो आवगायबोदों। 45 नं भेरगाव आसाम बिधान सभानि MLA महेश्वर बर' बिथाङा दिनै सानसेयावनो बिथाङा डिमाकुसिनि खासिबारि साखोला सिकारि बांला दारुगासुबा सनाजुलि बायदि गामियाव रायजोफोरा दुंब्रुदै बरायदों आरो हागौमानि जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजागोन होनना फोरमायथिदों। बलिउडनि फावखुंग्रि रवीना टन्डन बिथांनि बिमा बीना टन्डननि न'आव सिखावनि लुथिनाय जाथाय सोमजिदों। सना हिरानि गहेनाजों लोगोसे गंनै बेसेनगोसा घड़ीखौ खावना लांदों। गासै 25 लाख रांनि मुवा बेसादखौ सिखावा खावना लाङो होनना खौरां मोननाय जादों। अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि मोनसे थान्दै हान्जाया गाहाय बोसोनगिरि डक्टर सुमुजल भट्टाचार्य बिथांनि दैदेननायाव दिनै नलबारियाव थांनाय मैया जिउ गोमानाय माधुर्य बर्मननि नखराव थांनानै दुखुजों भुगिनांनाय नखरजों लोगोसे थानायखौ फोरमायथिदों। बे दावबायनाय समाव खौरां बिजिरगिरिफोरजों बाथ्रा बुंथिनानै डक्टर भट्टाचार्य बिथाङा फोरमायथिदों आसुनि साफ्रोमबो सोद्रोमाया आफादखौ गावसोरनि नखरनि अनगायै मोनसे गिदिर नखर महरै सानो। बिथाङा फोरमायथिदों थान्दै हान्जाया माधुर्य बर्मननि नखरनि दुखुजों बाहागो लानो फैदों आरो आफादनि हेफाजाबखौ होगोन होननानै फोथायथि होदों। नोंथांमोननि मबाइल फनाव गोख्रै सांग्रांथि एलार्मआ जोबोद गोख्रै सांग्रांथि देंखोजों आखाइ रिंहरबाय नामा? बे सांग्रांथि होनाया गुवाहाटीनि भारत बोथोर बिफान IMD आरो आसाम रायजो अलखद सामलाय बिफान ASDMAनि जयै बोथोरनि सांग्रांथि होनायनि उनाव फोसावजादों। सांग्रांथि होनाय बायदिब्ला कामरुप मेट्र' जिल्लायाव फैगौ 1 निफ्राय 3 घन्टानि गेजेराव सरासनस्रा गाज्रि, जोबोद गाज्रि आरो गोख्रै बारनायजों लोगोसे जायगायाव गोरलै अखा हानो हागौ। बिबानगिरिफोरा रायजो-राजाफोरखौ जोबोद गोनांथार नङाब्ला न'नि सिङावनो थानो आरो गोख्रै बारनि खैफोदनि थाखाय बिफां, इलेक्ट्रिकनि खुन्था एबा समायना न'बायदि बिथायाव आश्रय लानायनिफ्राय जानगाराव थानो सुबुरुन होदों। रायजो-राजाफोरखौ बोथोरनि आपडेटखौ नोजोर लाखिनो आरो थासारिया मोजां जाजासिम गोनांथि बायदियै सांग्रांथि लानो खावलायहरदों। खारि बोथोरनि समाव रायजो-राजानि रैखाथि रोखा खालामनो थाखाय खुंथायआ सांग्रांथि होनायखौ नखरनि सोद्रोमा आरो लोगोफोरजों रानज्लायनो खावलायहरदों।
आसाम क्राइम ब्रान्चआ गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिसिनि पासपर्ट जेंनाजों लोब्बा थानाय सोलिगासिनो थानाय केसनि सोमोन्दै फैगौ 4 जुन खालि गावनि सिगाङाव नुजाथिनो थाखाय कंग्रेसनि एमपि रणदीप सिंह सुरजेवालाखौ लिंहरदों। दिनै इउपिपिएल दोलोनि 28थि CWC मेल खुंनाय जादों कक्राझारनि बनरगाव कमिटिनि हलाव। इउपिपिएलनि CWC मेलाव बाहागो लादों रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' बिथां, इउजि ब्रह्म आरो राजु नार्जारि बिथांजों लोगोसे गासैबो जिल्लानि दैदेनगिरिफोरा। दा बेखौ आङो व्यक्तिगत भाबे बुंनो थाखाय बारा नागिराखै, मानोना मेटारा आसामनिसो मेटार आरो बिश्वजित दैमारि बिथाङा स्पिकारमोन। दा बिथांनि समाव बेफोरो मा जादों मा जायाखै बिथाङा मिथिगोन। दा सासे बर' दैदेनगिरि हिसाबै बिथांनि सायाव जोङो अरायसम रेसपेक्ट खालामो। दा नैबे जाथायखौ लानानै जे गमामायैनो बे जुदि गाज्रि खामानि मावदोंबा बियो एकाउन्टेबल जागोन आरो जुदि बेवहाय माबाफोर षड़यन्त्र जादोंबा बेखौबो नुगोन। नाथाय बिनि सायाव आङो बिथांखौ व्यक्तिगत भाबे आं जेबो बुंनो सानाखै। बेफोरबायदि जाथायफ्रा मोजां नङा, खारन जोङो सरकाराव बायदिसिना दायित्वआव बै समाव जों नायनांगौ जे आं हारसिं नङा बा नों हारसिं नङा, जोङो बेवहाय गोबां मानसिनि बाथ्रा थायो। दा ओंखायनो मा जाथाय जादों बेखौ साननैसो उनाव मोर क्लियार जागोन, जेथिया स्टेट गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टार बा राइट अथरिटिफ्रा बेखौ क्लेरिफिकेसन होगोन। खारन मिडियायावसो खोथाया ओंखारबाय थादों। दा बे हिसाबै बिथाङाबो जेबो बुङाखै। दा बेखौ जों नायगोन इयुनाव आरो बिनि सायाव बाथ्रा बुंगोन।